दिनै 2022 मायथाइनि 6 जुलाइ दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफोरानो जादों। गिबि रादाबाव दङ 16थि आसाम बिधान सभानि बाजेट जथुम्माया दिनैनिफ्राय जागायबाय। 16थि आसाम बिधान सभानि बाजेट जथुम्मानि गिबि सानाव एमएलए अखिल गगৈ बिथांखौ नुनो मोन्दों लाइफ जेकेट गानफबना दैबानानि जेंनाखौ बोस्रांनांगौनि दाबिजों सदनाव नुजाथिफैनाय। बिटिसि हाग्रा बिफाननि फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि फिजिकेल फिटनेस टेस्टआ दिनैनिफ्राय जागायबाय। गासै 157 मासिनि गासै साख्रि नागिरग्रा बिजाथिफोरा सा 52,672 होननानै सिएसबिनि मासिगिरि प्रदीप कुमार नार्जारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथियाव फोरमायथिदों। मख'नो गोनांदि दिनैनि जानाय फिजिकेल फिटनेस टेस्टआव बाक्सा जिल्लानि दैमु रामसियारि बिथाङा बिटिसि हाग्रा बिफाननि पिएचटिनि गिबि सानाव हिन्जावसाफोरनि थाखोआव 16 किल'मिटार जानथाइनि खारनायखौ 1 घन्टा 30 मिनिटनि खमावनो खारनानै फार्स्ट पजिशनाव जायगा आवग्रिनो हादों। रायमना नेशनेल पार्कनि साखाथियाव मैहुर होबथानाय अपारेशनाव इन्डियान मनिटर लिजार्ड एबा मोफौ बेदरजों 2 सुबुंखौ हमनो हादों। खौरां मोननाय बायदिब्ला क'क्राझारनि उल्टापानि हाग्रा ओनसोलनिफ्राय मोफौ बेदरजों लोगोसे मैहुर खालामग्रा 2 सन्जय मगर आरो जिता सेरनखौ खादों। पिपि आरो एसएसबिआ जथायै संदाननायनि गेजेरजों मोफौ बेदरजों लोगोसे 2 सुरां मैहुरखौ हमनो हाबाय। क'क्राझार आरो धुबुरी जिल्लानि सिमा ओनसोलाव मालगावआव ओनसोलनि थागिबि रायजो-राजाफोरा एपिडिसिएल कम्पानि हेंथायै गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों। फैगौ 12 जुलाइआव 135थि दुरान्ड कापनि थाखाय बड'लेण्ड एफसिनि अपेन प्लेयार्स ट्रायलखौ क'क्राझारनि साइ स्टेडियामाव खुंनाय जागोन होनना खौरां मोननाय जादों। बिटिसिनि हाग्रा बिफाननि फरेस्टार आरो फरेस्ट गार्डनि साख्रि होनायाव जेबो रां घुस लानाय सोलियाखै होनना सिएसबिनि मासिगिरि प्रदीप कुमार नार्जारीया खौरांगिरिफोरनि सोंथियाव फोरमायथिदों। बेखौ माने बेफोरबायदि रिउमारखौ सोलिबाय थाखायो। माखासे सेक्सननि मानसि थायो जे बिथांमोना अलवेज मोनसे अनुस्थानखौ बा सोरबा इन्डिभिजुवेल व्यक्तिखौ बा गभर्नमेन्टखौ बा अनुस्थानखौ बेबायदिनो मोनसे बदनाम होग्रा ग्रुप थायो जे आननेसेसारि नङाब्लाबो बिथांमोनहा खुनु मोनसे नलेज गैयालाबानो स्टाडि गैयालाबानो आन्दादुन बिदि बुंलाबायनायाथ' बे कमन जिनिस आरो जों बेफोरखौ खोमा सुवाखै। जोङो जोंनि जे निस्था भाबै खामानि मावनांगौ जों बेखौ मावलांगासिनो दङ। आरो नेक्स्ट माब्ला दं? नेक्स्ट जोङो नैबे गाबोनबो दङ जेन'बा नैबे फिजिकेल टेस्टआ जोंना दिनै 6 थारिखनिफ्राय जागायनानै 24आव जोबहैगोन। थ' आफ्टार 24 जोङो बिथांमोननि माबाखौ रेकर्डखौ चेक खालायगोन, स्क्रुटिनि खालायगोन। बिनि बिथोराव जाय क्वालिफाइ जागोन नेक्स्ट स्टेपआ जोंना रिटेन टेस्ट आरो बेवहाय जायफोर क्वालिफाइ जागोन नेक्स्ट स्टेपआ जोंना अरेलाव थांगोन। जोङो जेसे थाब हायो जों खालायगोन। बेवहाय जोंना दिलेनि खुनु खोथा गैया, गोबाव जानायनि खोथा गैया। फरिखा जालांबाय थागोन, जोंबो रेस्टलेस मावलांबाय थागोन वान आफ्टार एनादार। गतिके बेवहाय दिले जानाय गोबाव जानायनि खुनु प्रश्न जाना फैया। क'क्राझार सोहोराव मैया असमिया रावनि हांखोखौ खोमोरनाय जाथाया दुखुनांथाव होननानै बिएसइउनि आफादगिरि सोगोमसार बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथियाव फोरमायथिदों। जों मिडियायाव मैया आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार बिथां ओमफ्राय आसाम एसेम्ब्लिनि मानगोनां स्पिकार रन्जित दास बिथांनि बा जोंनि बिपिएफ दोलोनि जे कमिटि सिपिसि कमिटियाव सोद्रोमा दंमोन बिथांमोननि मन्तब्य बा स्टेटमेन्टनिफ्राय जों मिथिनो मोन्दों खुनु बिदि मोनसे डिसिसन जायाखैमोन जे बर' रावखौ लेंगुवेज बा एसेम्ब्लिनि लग'निफ्राय बोखारनाय बा आसाम एसेम्ब्लियाव बर' रावखौ बोखारनाय बिदि मोनसे फाइनाल डिसिसन जायाखैमोन। मिडियायाव बुस्थुखौ अपप्रचार जाग्रोनो थाखाय किसुमान चेनेल सेटेलाइट चेनेलाव अपप्रचार जानायनि थाखाय जोंनि माखासे जातीय चेतना सेन्टिमेन्ट थानाय मानसिफ्रा क'क्राझार बा बेलेग जायगाफ्राव असमिया रावखौ खोमोरनाय मानाय बिदि मोनसे रिएक्सन मोनसे सिटुएसन जादोंमोन। दा जेब्लानो मैया चिफ मिनिस्टार बिथाङा गावनि एक्स हेन्डेल बा टुइटारावहाय बा मिडियानि गेजेरजों स्पष्टकरन होबाय बे खोथाया गासिबो नंखायसोमोन, अपप्रचार बे जिनिसा प्रमान जाबाय आरो दा जोङो आबेबेगजों मालाबा मावब्रेफ्लाङो किसुमान दल संगठना बेफोरबायदि खामानिखौ मैया मावफ्लांदों।
चिफ मिनिस्टाराथ' खोथा क्लियार होनखाबाय बर'बो थागोन असमियाबो थागोन खालि बाहाय हिन्दी भाषाखौल' सोदेरनाय खोथामोन बर' असमिया हिन्दी इंलिश बे मोनब्रै भाषाखौ सोदेरनायनि खोथामोन थारमाने इनक्लुसन सोदेरनायनि खोथासो दंमोन हिन्दीखौ बेखौनो मिडियायाव बोरैबा प्रसार जानानै बर' रावखौ दानसिगोन बोखारसिगोन होननानै गोसारनायनि थाखाय बे मैयानि जाथाया जादों बे दुर्भाग्यजनक आरो खुलुमबाय आंनि मुङा दैमु रामसियारि आङो बाक्सा डिस्ट्रिक्टनि आंनि बाबानि मुङा अनिल रामसियारि आरो मानि मुङा दुर्गाश्री रामसियारि ओमफ्राय आङो बाक्सा डिस्ट्रिक्टनि हाथिनाफोरनिफ्राय फैदों सार बेसेबां नोंनि फरायनाया ग्रेजुवेट बिए ओमफ्राय नोङो फरेस्टार वानाव होदों ना गार्डआव होदों आंना मोननैयावबो दं सार फरेस्टार वानावबो दं ओमफ्राय फरेस्ट गार्डआवबो दं ओमफ्राय नोङो दिनैनि बे खारनाय हाबाफारियाव फार्स्ट पजिसनाव मोनदों हिनजावफोरनिफ्राय ओमफ्राय बेसेबां टाइमाव नों गिदिंफिननो हादों 1 आवार 30 मिनिटनि एसे खम जागोन सार 1 आवार 30 मिनिटनि एसे खम जागोन होमबा नोंनो फार्स्ट नमस्कार मोर नाम दैजन बसुमतारी मैं बाक्सा डिस्ट्रिक्ट पर आइसु बाक्सा डिस्ट्रिक्ट पुलिस स्टेशन मसलपुर 26 फरेस्ट गार्ड और फरेस्टर कारण रावसिलो 26 किलोमीटर डिस्टेंस मैं कमप्लीट करिलो 2 घंटा 10 मिनिट কয়টা বজাত আৰম্ভ কৰিছে मैं 6:40 माনৰ পৰা ৰাवसिलो কি আশা কৰিছে এইবাৰ আশা মানে আশা কৰিছো ফৰেষ্টাৰ গাৰ্ড নহলে ফৰেষ্টাৰ ওৱান যিকোনো এটা পাব বুলি আশা কৰি কিনা আহিছো আৰু এতে দৰবা ইণ্টাৰভিউ দিবা ইয়াৰ কাৰণে প্ৰেক্টিছ কৰা হৈছিল নেকি বহুত প্ৰেক্টিছ কৰিছিলো এনেতো অসম পুলিচ দৌৰে কামন দৌৰে সেইকাৰণে অলপ মানে নৰ্মেল পাইছে আৰু দৌৰা बिथांमोनहा फिजिकेल टेस्ट होनो फैदों बिथांमोननिसिम खावलायनाय नोंथांमोनहा जुदि बाहेरायाव बहाबाफोर दङबा नोंथांमोनहा लाइनाव जाबाय जुब्लुसियानो होनदां